मोनसे दं नै ड्रागन बे जाहैबाय ड्रागन ओमफ्राय मा बिबार मा दङथाय नैबे मा जिनिस खान्थाल 12 मासिया ना 13 मासियाथाय 12 मासियानो जागोन बेलाय माथो साजायनाय बिल्डिंफ्रावहाय अग्रु बिफां जाहैबाय बियो ओमफ्राय बेथ' जाहैबाय दालिम लेबु खंखर लेमन बैयो हनै फिथाइ दंखालायो दङब्रा दालिम ओमफ्राय आरो लेबु जायफोरनो नांगौ नै खंखर लेमन बियो फिसा फिथाइ थाइबोबो नै आसाम लेमनबो दं खंखर लेमन दं बेवहाय मोनला जोबगोन आरोखि मा लेबु दङ मोनला जोबगोन बै र' बायदनाव सोंहैनो र' बायदनाव एसे सोंहैनो बायद' र' एसे थांनो र' बायद'नि खाथियाव थांनो मा दं बायद' কি হয়েছে মানে এটা কি জিনিস লাগাইতাছে এখানে কত কয়েকটা কথা কয় নাকি লেগিয়া পানি মারিয়ে দেবা আমারে নাকি এই যে আমগর বাইদ পানি দিতাছে এটা কি জিনিস এটা হ্যাঁ কামিনী মানে এটা কি জিনিস খাওয়া জিনিস ফুল কামিনী ফুলটা বড় হয় না ছোট হয় ছোট যারা নাকি বিল্ডিং এ সাজায় না বিল্ডিং এ সাজায়গ্রা কামিনী ফুল না মানে এগুলো মালদা কি এটা মালদা আপেল না নহয় কমলা নিসনা আর এই যে লাইনে এটা কি আর ওই যে এখানে ছোট ফুল যে ধরছে এটা গুললেবু হ্যাঁ গুললেবু খাইতে খুব ভালো মজা মিষ্টি খাইলে হয় মিষ্টি নাকি দেখি একটু সাইড করিয়া দে বাইদ সাইড খালামनो खोन्थादे एसे আমি এদিকে যাই আর এই যে গড়ের ভিতরে কি আছে এখানে গড়ে আর এটা কি জিনিস এটা নিম পাতা হ্যাঁ लाजिसे बायद'वे लाजिसे ना ओमफ्राय मा जिनिसलाय बियो मोदोमाबो माथो बेवहाय मा जातनि दङ ओमफ्राय बै खावसेजों दंबावो एसे नायहैनो र'सो এটা আবার কি হ্যাঁ এটা কি ফুল बिल्डिं जारिफोरा बिल्डिं दङ बेफोर साजायग्रा आरोखि लेबु दं लेबु ओमफ्राय नैबेफोरबो लेबु माबा दंफां दङ नै दामि दंफां बेफोरो लाल चन्दन व्हाइट चन्दन ब्लेक चन्दन बेफोरबायदि आरोखि नै बेवहाय गय बागान गय फुलिनि दिना सफैलायलायबायना गायनांगौआ हां आरोखि सफैहां ओमफ्राय नै बेफोरबो मा जिनिस बेफोरबा हाग्रानि दंफां बायदिसो नुलायलांबाय नै बेवहायबो नै निम बिलाइ निम माने तेजपात लेसु दं ओमफ्राय थाइजौ दं गोबां बुस्थु दङ आरोखि बेवहाय नारेंखल बागान ओरैबायदि दङ आरोखि गारिफोरबो दङ मोजां मानसिफोरबो दङ लोगोसे मा बेवहाय धाबा सोलियो फेमिलि फैनानै बेवहाय एसे आरामनो बेफोरबायदि बायदिसिना माबाफोरखौबो लांफैनो हागोन आरोखि नैबे बैयाव मोनसे एनआरएल पेट्रल पाम्प दं खाथियाव हाइवे रड सेरावनो दा जोबथारनायाव आं एसे खोन्थालांनायसै नोंसोरनो नै बेफोरबायदि जायगायाव जिरायनो ओरैबायदि मोजां नै आयु लिफुल' थांलायो माथो थ्रोबल' थाङो नै न' फिसावनि बहाय आरो मा दंबावोथाय नायहैनि र' एसे एखाने आबार फुल बिबार गासैबो बिबार गोजा मा खालामदों हा मा बिबार दं देलायथ' मा बिबार जागोनथाय हा मा बिबार जायो बोरै मोनथिनो ओमफ्राय नैबेलाय बेथ' बिबार गिदिर बारो होनदां ने बारा गिदिर बारा बे फिसा आरोखि ना बेफोरलाय गिदिर बारो ना मा बैबो फिसा बारो এগুলো কি বড় ফুল বিবার হয়
बे जेन्थ'खा फुलनो এটা কি ফুল কো এটা হ্যাঁ কথা বুঝো না হ্যাঁ লাজিছে মাদাম আমগর মাদাম লাজিছে নামা গরগট হ্যাঁ হ্যাঁ মোজাবাড়ি কোন জায়গায় মোজাবাড়ি সামনে আচ্ছা কতদিন হলো এখানে কাম করা বছর খানি কতখানি 2 বছর 3 বছর হ্যাঁ হাজিরা বেশিবাं मोनो हाजिरा सिस्टेम ना 250 ना जानाय लोंनाय बिसोरनि का नै बिसोर जाया आहा जायो ओमफ्राय बिसोरना बेसेबां खरि होयो बिसोरना 250 होयो जानाय गैया बिसोरना जानाय गैया नोंसिना जानाय दं आंना जानाय दं जानायजों 250 300 राङा 200 ओमफ्राय बिसोरनिखौ एसे खम होदों माने माबा माबि नालाय नङा होमबा जाय हक बेखौ नोंनि अभार डिउटि नैबावहाय बायदिसिना खामानि मावनांगौना जायफ्रा नैबे धाबायाव थुसिबो सुनाङो बा माबा मोनसे सुयोना बिसोरनि थाखाय बेथना एसेब्लाबो बारा होगासिनो दङ ओमफ्राय बिसोरना गुबुन हारिफोर दङ जेरैबायदि मुस्लिम सम्प्रदाय ना दा बया फायसे मुस्लिम खवाता हा मुस्लिम सम्प्रदायफोरनो 250 रांखौ होनाय जायो बिसोरना जानाय गैया बा माबा मोनसे गैया आरोखि ओमफ्राय नैबे आब' सासे दं बे आब'ने जानाय दङ दा आब' ओमफ्राय लोगोसे बे धाबानि माखासे खामानि मावनांगौ 300खौ होलाङो आरोखि बिनो थेवबो मालायनिफ्राय बिना जायाखै आब'आ गाव खस्थ' खालामनानै जादों नैबे बिनानावा दे मुस्लिम बिनानाव ना बिबो गाव रावनिबो बिमा बिफानाव सोनाराखै गावनो खामानि मावदों ओमफ्राय दा बहाय सानफा खामानि मावनानै सानसेयाव बे 250 थाखा खामायो जानाय बाद जानाया न'निफ्राय लाबोयो जानांगौ हयथ'बा बर'फोरनि धाबायाव बायदि रोखोमनि संनाय जायो नालाय ओंखायनो बिसोरो मा होनना बुङो जानाय जाया थ' बिदिब्ला जों नैबे बिबारफोरखौनो एसे नायलांनोसै बेफोरबायदि आरोखि ना आंलाय आं मिथिया नामखौनो धाबानि नामखौ मानसिफोरखौ बिराद लांफैयोदां ने बिबारफोरखौ लांफैयो दा अच्छा फुलगुला तो सबाई निया যায় না কোনটিয়ে না নিয়া তো যায় তোমরা কি নিবার লাগি মন হয় না মন হয় কি না হয় একটা দুটা নিয়া যা মহাজনরে জিজ্ঞাসা কই দিয়া একটা নিয়া যাও নাকি ফুলে ঘরে সাজায় দে साइड साजायना दोननो होदों आरोखि थ' जों एसे नायलांनोसै नैबे बिबाराखौ मा दङ बेफोरबायदि मोनफा थाबावना निम बायदि नैबे निम हाग्रायाव जों जाग्राफोरबायदि निम बेफोरबायदि दं फिसा बायदि रोखोमनि दं आरोखि बावहाय बा बिल्डिंफोराव नैबेबोथ' निम बिलाइ बिदिसो नैबे ना नैबे थाबनाया नैबे निम बिलाइ माने जाजाथावथावबा जाजागौसो बिबार जोब आरोखि बावहाय गासिबो बिबार जोब बावहाय ओरैबायदि बिबार दं माने बेफोर गासिबो माहाजोनफोरनि थाखाय आरोखि माहाजोनफोरनि थाखाय जायफोरा बिल्डिं दङना बेफोरो एसे साजायनो हागोन ब्लगाथ' मा होननानै बुंबावनोसै बिदिनोसै बिबार बायदिसिनानो माबा माबि खोन्थानाय बिनि अनगायैथ' जेबो गैया नैबे औवाखौ बे औवायाबो गाज्रि नङा जोंनोथ' बे दरखार गैया सानो खिन्थु माहाजोनफोरनो थाखाय दरखार नैबेफोरबो बेफोर बिराद दरखार माहाजोनफोरनि थाखाय ओरैबायदि आरोखि लेबु बै बे मोखाङावबो दंबावो आरोखि बैयावबो दंबावो बिबारा दा खोन्थागोन र' एसेबाव बेफोरबा मा फुल जाखो बिबा नामफोरखौथ' नों मिथिला जाहैबाय नैबेलाय माथो बा रोजाथार माथो बिलाइया बिबो आयु बा बेफोरबो नै ओरैबायदि दंलाजोबो बा नैबेफोरलाय माथो जिराद जाखोब्ला जाजाग्रा ना मा जिनिस जाखोथाय नै ओरै दंबावोसो बा बिलाइया रोजाथार बा बांद्राय बिबार बागानाव हाबोब्लाना जिबौबो थायो नङा होमबा गिलाय लाङो एसे
नै थाबाव गोदान गोदान दंबावो नै मा फुल होनोथाय बेफोरो ओरैबायदि बेसे गिदिर बिबार बारोथाय बेखौ मिथिरोंला दा एल'भेरा बियो बे जाहैबाय एल'भेराजों देलायोब्ला मोखांफोरा स्लिम स्लिम माने साफा जायो जाहैदों आरोखि एल'भेरा बे बेक साइडआवहाय एनआरएल पेट्रल पाम्प दं जोबथारनाय नैबेसिम फैबाय आरोखि मा मा दंबावो बे टाबफोरावबो दङ नै थाबैनो लांनो हागोन सोरबा गेदेर गोलावफ्रा गेदेर नै बेफोरखौबो साजायनो हागोन दै गैयैखाय ड्राय जानानै दं नै दै होआखै नालाय नै बेफोरबायदि आरोखि बाबा बिबारखि बिबार खर'सिम जोबथारनायसिम आरो बाहेरायाव दंबावो नोगोद दंबावो नै बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि साफाल' नुखायो नै बावहाय थाबाव दंबावो नैबे न'आवबो दंबावो आरोबाव फिसा फिसौ माल माथा ओरै दंबावो आरोबाव दाहाय खोन्थाबावनायसै थांनायसै समावहाय माने दा मोनसे खामानियाव फैदों नालाय बे खामानिया जोबखांनायनि उनावसो खोन्थाजोबनायसै थ' बिदिब्ला नङा होमबा लोगोफोर नायलांबाय थानोसै दहाय खोन्थानायफोरबायदि बावहाय नांगौ बायदि बिबार मोनलाबायजोबगोन दे नै बावहाय बिबार गिदिर जागोन जायफ्रा बिल्डिं गोनां माहाजोनफोर ना बिसोरनि थाखाय बिराद गोनांथि जागोन नैबे बिबारफ्रा गिदिर जात जागोन बियो नै ओमफ्राय बेयावथ' बिबारानो गोजा बावहाय नै बावहाय बे बिबार दं ओरैबायदि मोजांखा ओरै ब्रादारा बिबारा दै होगासिनो दङ सानफ्रोमबो बेलासियाव ओमफ्राय बे रेजर्ट माने धाबा ना धाबानि नामा नै बावहायनो दंखायो नै बावहाय फैबानो जाबाय ओमफ्राय लामा हाइवे रड सेर ओमफ्राय नैबे खाथियाव एनआरएल पेट्रल पाम्प दं गोसो जायोब्ला बावहाय जिरायनो हायो नै बावहाय फेमिलि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एलाव गैया बारा फेमिलिफोरनि थाखाय नै बावहाय गोसो बायदि ओमफ्राय गारि दोनग्रा पार्किंबो दं हाइवे रडआथ' नैबेनो धाबानि नामा नैबेनो आं बुंलायनांगौ दरखारथ' गैला थेवबो खोन्थाना होनायसै एसे गोसो गोथारै नै बावहाय नांगौखिनिखौ मोनगोन आरो मोनजागोन अमा गोरान दाउ गोरान माबा माबि ना गोरान बाथोन बुथोन माबा माबि बायदिसिनाखौ मोनलांजोबगोन माबा फ्राइ राइसनो माबा माबि राइस नै बेजों जिरायग्रा खथा बियो फिसा नै बेफोरबायदि बिबार बागान दङ नै बेजों रुम दङ फिसा केटसिनफ्राबो नै केटसिनखौथ' खोन्थानो माथो खोन्थाबावनो थ' बिदिब्ला जोबनायनि लामा ओमफ्राय मोनसे इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिया दिनै मोनसे प्रेस मिट होनाय जादों ओमफ्राय थांनायसै न' फारसे होलांनायसै उफाय गैला गथ' गथाय गोनां ना बाय बाय